बिथांमोना गामियाव हाबनानै बुंदोंनो जे नैबे बिपिएफनि मिटिङाव थाङोब्ला रेशन कार्डखौ दाननाय जागोन आरो अरुणोदय स्किमखौ होनाय जानाय नङा होननानै बाधा खालामदोंमोन। खिन्थु रायजोफ्रा मानियाखै। रायजोफ्रा हाजार हाजार फैनानै बे मिटिङाव पार्टिसिपेट खालामफैदों। नोंथांमोना बयबो नुखाबाय। बिपिएफनि जयनिं प्रग्राम जागोन होननाय लोगो लोगोनो बिथांमोना फटकरि दिनैनि दिनावनो नैबे मिटिं जानायनि जायगानि एसे साहा खालपानियाव मिटिं लेंदों होननाय खोनादों आरो बे मिटिङाव मानसिफोरखौ लेंहरदों जयनिं जानांगौ ओरै जानांगौ होननानै बिसोरो देखायनो नागिरदों जे गावसोरनिफ्राय बेवहाय 2000 जनसो मानसि बिपिएफआव जगदान जाबाय। बेखायनो देखायनो नागिरदों कि बिपिएफनि मानसियासो इउपिपिएलआव जगदान जादों होननानै गावसिनिखा मानसिखौ लांनानै गामसा गानहोगोन। आरो बिथांमोना गामियाव हाबनानै बुंदोंनो जे नैबे बिपिएफनि मिटिङाव थाङोब्ला रेशन कार्डखौ दाननाय जागोन आरो अरुणोदय स्किमखौ होनाय जानाय नङा होननानै बाधा खालामदोंमोन। खिन्थु रायजोफ्रा मानियाखै। रायजोफ्रा हाजार हाजार फैनानै बे मिटिङाव पार्टिसिपेट खालामफैदों। नोंथांमोना बयबो नुखाबाय। बिपिएफआ खेबसे फेस गासैबो बिटिसिनि मोनफ्रोमबो जिल्ला मोनफ्रोमबो समस्तियाव जोङो रेलि खालामखांबाय। दा सेकेन्ड फेस बियो आरो बेखौ जोङो जयनिं प्रग्राम हिसाबै लादों। माने जोङो जेब्ला रेलि खालामबाय बेवहाय जों मिथिनो मोनबाय गोबां गामिनि मानसिफ्रा इउपिपिएलनि नेता कर्मिफोर, जिएसपिनि नेता कर्मिफोर, बिजेपिनि नेता कर्मिफोर आरो कंग्रेस दलनि नेता कर्मिफ्रा बिपिएफआव जगदान जानायनि इच्छुक, जगदान जानो लुबैयो। दा बेखायनो नैबे सेकेन्ड फेजखौ जोङो जयनिं प्रग्राम खालामदों। प्रथमथांमोननि बे मथांगुरि सालबारियावनो जोङो बानायजेनबाय दिनैनिफ्राय आरो बेवहाय 2000 जननि बारा रायजो राजाफ्रा जइन जादों आरो बिसोरो इउपिपिएलनि बांसिनमोन, जिएसपिनिबो दङ, बिजेपिनिबो दङ। दा बिथांमोनहा दिनैनिफ्राय माने बिपिएफनि जानानै खामानि मावसिगोन। दासिमहालागै समग्र एनालाइजारफोरनि जि रिपर्ट, बिजेपिनि एनालाइजारफोरनि रिपर्ट, कंग्रेसनि एनालाइजारफोरनि रिपर्ट, जोंनि एनालाइजारफोरनि रिपर्ट, बिपिएफनि स्थितियानो बयनिख्रुइबो साबसिन। पाब्लिक बेसआ बिपिएफनानो साबसिन आरो बिपिएफआ रावजोंबो इउपिएफ माबाजों बिजेपिजों बा कंग्रेसजों एलायन्स खालायाब्लानो देरहानो हानायनि सम्भाबनाया बांसिन। बेखौ जोङो खोनादों जे बिपिएफनि जयनिं प्रग्राम जागोन होननाय लोगो लोगोनो बिथांमोना फटकरि दिनैनि दिनावनो नैबे मिटिं जानायनि जायगानि एसे साहा खालपानियाव मिटिं लेंदों होननाय खोनादों आरो बे मिटिङाव मानसिफोरखौ लेंहरदों जयनिं जानांगौ ओरै जानांगौ होननानै बिसोरो देखायनो नागिरदों जे गावसोरनिफ्राय बेवहाय 2000 जनसो मानसि बिपिएफआव जगदान जाबाय। बेखायनो देखायनो नागिरदों कि बिपिएफनि मानसियासो इउपिपिएलआव जगदान जादों होननानै गावसिनिखा मानसिखौ लांनानै गामसा गानहोगोन। आरो बिथांमोना गामियाव हाबनानै बुंदोंनो जे नैबे बिपिएफनि मिटिङाव थाङोब्ला रेशन कार्डखौ दाननाय जागोन आरो अरुणोदय स्किमखौ होनाय जानाय नङा होननानै बाधा खालामदोंमोन। खिन्थु रायजोफ्रा मानियाखै। रायजोफ्रा हाजार हाजार फैनानै बे मिटिङाव पार्टिसिपेट खालामफैदों। नोंथांमोना बयबो नुखाबाय। जोंनि पार्टिनि केन्डिडेट डिक्लेरेसना अक्ट'बर मासनि 15निफ्राय 20-25नि गेजेराव जागोन। बे समसिम रावबो जेबो बुंथ'नो हाया। खिन्थु सरसा खालामनाय जादों जे जोंनि नेता आरो कर्मिफ्रा आंनि नामखौ लादों जे आंखौनो आङो बिटिसि बासिखौ बिथांमोननो सार्भिस होनो, बिटिसिनि खोथा बाथ्रा जोंनि समस्या बिभिन्न जाथि गस्थिनि समस्याफोरखौ पार्लियामेन्टआव बुंनो थाखाय आङो साफा खारा खाखाबाय। आं बुंखाबाय आं साफा खारा आइ एम रेडि। आं रेडिथार। 2000नि बारा जोंहा माबा खालामदों दहाय लिस्ट जोंनो खोन्थानाय बायदिब्ला 2600+ बे जइन जागोन होननानै आं बुंखाबाय 80%आनो इउपिपिएलनि। नाथाय चन्द्रन ब्रह्म बिथांखौ नुनाय जायाखै बिपिएफनि गोबां हाबाफारिफोराव माबा मोनसे फोरमायगोन नामा? बिथाङा दलर दङ, देहाया बारा बानजाथ'वा, आरामसे रेस्टआव दङ। समाव फैगोन।